जोबोद मोजां क'क्राझाराव लरेन्स इस्लारि बिथाङा थांनाय 5 बोसोराव जिखिनि खामानि मावदों आगोलाव बेखिनि खामानिया 30 बोसोरावबो जायाखैमोन दा बेखौ नोजोर होनानै आरो लोगोसे लरेन्स इस्लारि बिथाङा सासे बर' माहारिनि दैदेनगिरि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बे गासैबो बिथिंनिफ्राय जे लरेन्स इस्लारि बिथाङा क'क्राझारनिख्रुइ बयनिख्रुइबो साबसिन बिजाथि दा बे हिसाबै बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्राबो थांखि लादों लरेन्स इस्लारि बिथांखौ बड'लेण्डनि हेडक्वार्टारनिफ्राय देरहाहोनांगौ मन्त्रि मोनहोनांगौ आरो बिथांखौ फैबाय थानाय समाव क'क्राझारनि जौगानायजों लोगोसे सारा बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनायनि बिबान होनांगौ। माखासे दुरबल गोसोनि मानसि थायो आरो माखासे सुबिदाबादि मानसि थायो दा बे सुबिदाबादि आरो दुरबल गोसोनि मानसिफ्रा बेबायदि उरां फारां जायो जायफ्रा नीति थायो जायफ्रा आदर्श थायो जायफोरा मिशन भिजन थायो बे मानसिफ्रा लोर सोर जाया जि थासारियानो जाया मानो आरो राजखान्थियाव बे दोलोनिफ्राय बै दोलोआव थांनाय बैयाव हाबनाय बैयाव ओंखारनाय बे गोदान बाथ्रा नङा दा बेखौ लानानै UPPLआ 1%बो जेबो खहा जायाखै जोंनि बिजाथिफ्रा जोबोद मोजाङै केम्पेइन खालामगासिनो दङ रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङै बजबदों आरो जेरैखि जाया देरहालाङो। जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि जोंनि बाजै बिथाङा बेवहाय गसंदों दा बिथांनि सायाव बेक्तिगत आं जेबो बुंनो साना गसंनायनि बयहाबो मोन्थाय दङ नाथाय लरेन्स इस्लारिजों रुजुयोबा बिथांनि रुजुनायाव लरेन्स इस्लारिया बेसेबांबा गोजौआव आरो थांनाय 25-30 बोसोर लरेन्सआ जिखिनि सेक्रिफाइस जिखिनि मावबोदों बियो बिथांजों रुजुजाया नंखायनो बिथांखौ बेक्तिगत आं जेबो बुङा नाथाय लरेन्स इस्लारिखौ रायजो राजाफ्रा देरहाहोगोन बर'ल' नङा गासैबो रायजो राजाया बेयो रोखा जाबाय।